BC लाइस्राम लादु सिंखौ रायजो बेंगिरिया 1 मिनिटबो लाखिनो गोसो गैया। 1 मिनिटनि थाखायबो रायजो बेंगिरि बिथाङा भाइस चेन्सेलर लादु सिंह बिथांखौ लाखिनायनि थाखाय बिथाङा गोसो गैया। BC लाइस्राम लादु सिंहनि सायाव रायजो बेंगिरिया एसेबो अनखांनाय गैया। आरो बिथांनि फारसे बिथाङा कोनो अननाय गैया बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों। बिउआव नाग बिजित जाखांनायनि उनावनो BC लाइस्राम लादु सिंहनि सायाव नुनो मोनगोन गभर्नरनि एक्शन। फैगौ नभेम्बरनि 9, 10, 11 बे सानथामनि थाखाय नाग बिजितआ फैफिनगोन आरो बियो माने फिक्स जाफिनबाय। दा बेखायनो नाग बिजितसिम मानगोनां रायजो बेंगिरि बिथाङा दानि जि भाइस चेन्सेलर बिथांखौ जाहाथे आख' फाख' जाया, जाहाथे जेंना नुजाथिया, बिनि थाखाय दोनथ'नो होननानै बिथाङा खावलायदों आरो नाग थांखांनायनि उनावनो बिनि सायाव एक्शन लानाय जागोन। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव संबिधान बायदियै रायजो बेंगिरियाबो बिबान थायो हिसाबै गामि सोसननायनि रिकमेन्डेशन नटिफिकेशनखौ राजभवननिफ्राय अलरेडि मावबाय। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गासै दफाफोरखौ मावफुंनायाव संबिधानिक मुरब्बि हिसाबै बिथांनि जथेस्थ रल दङ आरो बेखायनो जों खावलायदों जे आसाम केबिनेटआ जि गामि थिसननायनि जि मोनसे रिकमेन्डेशन होबाय बे रिकमेन्डेशनखौ गभर्नर नटिफिकेशनखौ गोख्रैनो होनांगौ। बे बाथ्राफोरखौ रायजो बेंगिरिया रोखायै बुंदों होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायदों खौरांगिरिनि सिगाङाव। थांनाय सानखालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंना आरो बिटिआर गोरोबथाखौ लानानै रायजो बेंगिरि एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआर सरकार जथायै सावरायलायदों। सावरायनायनि गेजेरजों मोजां फिथाइ थायदोंब्लाबो एबा सावरायलायनायखौ मोजां आरो सिगनिफिकेन्ट होननानै बुंदोंब्लाबो नाथाय मावनांगौ एक्शना टाइम बाउन्ड एबा थिखानाय समाव जायाब्ला गोख्रों सोमावसारनायखौ जुरिफिनगोन होननानै रोखायै बुंदों दिपेन बर' बिथाङा। आरो सिगनिफिकेन्ट फैबाय थानाय समाव बिनि एक्शनखौ जोङो नेनानै थाबाय आरो जुदि एक्शना टाइम बाउन्ड जाया, टाइमलि जाया, जोङो फैबाय थानाय समाव जोङो गणतान्त्रिक आरो शान्तिपूर्ण पन्थानि गेजेरजों सोमावसारनायाव थांफिननो जोङो बाध्य जागोन। बे बाथ्रायाबो जोङो स्पष्टयै दिनै बुंनानै फैदों। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा RC इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।